जों तिनाव चिनी रामचंद्रगढ़ कॉन्स्टिट्यूंसी बिसिं खबजाक चिनी उत्तर पदबिल एडिस विलेज कमिटी बिसिं खबजाक लामा अबो बेलायखिनो खोसाम लामा चिनी दालान्तिला कामिनि सिमी चिनी पाइजाबारि कामि थामजरा लामा चिनी पाब्लिक रक बिसि कलकमा रमै बरक डिमान्ड खायतमना लामा रिपेयरिंग खालायनायनि बागै फियाबा चिनी एरियाव जों पाब्लिक बाय अलवेज जों सोंजागौ गुरि बुरुम बुरुम बा गामि गामि थां बुरुम बुरुम जों सोंजागौ बफोर लामांनाय बा जों जेफ्रु PWD ऑफिस थांगै खुस खालायखिया लामा अलरेडी सेंक्शन खा ताई एजेंसी रक जतन रेडी बायजाक फियाबा तामनि बागौ सामंया जों खुस खालायै जों चिनी PWD डिपार्टमेंट थां जों कक साका PWD ऑफिस थां कक साका ताई बसाव लामा अलरेडी इंजाक एजेंसी रक जतन रेडी बायजाक फियाबा अब दागि दागतिनो खालायजांनाय इनका आबन साननो जोंगो चिनी आमसानि लुकुरनबो जेफुरो जागाव एजेंसी रक फाय सामु खालायनाय नरं नायकलै खालायदि जाहाथे 2 नम्बर खालाय सामु खालायमायातै जाहाथे लामा रक खायमानि 2-3 मास परने उथगै थांयातै ब्रक नायकलै गाहाम खालायो चिनी पाब्लिक सारथे जों खालायना नंथुं तांका और केबो जदि केबं मुंतं हागाय जों बन जत पाब्लिक बसावै जों केबं मुंनि बिनि खराङै जों बसानाय तांके जों नायो चिनी एडिसी नि सामुंथुं चिनी स्टेट नि सामुंथुं चिनी एरिया उंगुइ जाहाथे चिनी लोकुरन बागै डेभलप उंथुं जाहाथे चिनी एरिया डेभलप उंथुं अब जों नायो आमहागिनो जों बसकांगबो जत जागाव चिनी लामानि प्रॉब्लम उंथुं दैनि प्रॉब्लम उंथुं कारेन्टनि प्रॉब्लम उंथुं स्कूलनि टीचर प्रॉब्लम उंथुं हॉस्पिटल डॉक्टर करि प्रॉब्लम उंथुं गोबां माजे जों जालतमानि जों गामि गामि आमसे थाङै जों अमागिनो जों चिनी एरियाव जों सामुमा खालायनाय ते चिनी लोकुरन बां अमन तेवसे हायनो हाय रिक्वेस्ट खालायफिनाय अ लामा जेफोर चेंगो अ लामा जेंफोर जेफोर सामुं खालायो चिनी अरनि आमसे लीडर उंथुं चिनी पाब्लिक उंथुं किसामा नायकलनाय तांगे जों गोबां मा जागा नुजागौ सामुं जों रहरो किन्तु सामुं खालायफोर जेफोर एजेंसी रक खायगा बर ठीक मते सामुं खालाया बर ठीक मते खालाया हंगा तामगाय 2 मास 3 मास बरगन अ लामा उथगै थाङो nga हायनो हाय चिनी पाब्लिक प्रॉब्लम फेसिंगो आमन बगै जाहाथे लामा काहाम खालाय जानो नंथुं आमा हायखलाय जे केबो मुं खालाय तामानथुं केबो अ जागो केबो बादा बिपति खालायमाया तै चिनी लामा काहाम खालाय सामुं खालाय मानथुं हिनै जों तिने ऑफिशियली बेब कक साका बरक ऑफिशियली कवरखा दागति अ सामुं दागति जेंगानानि बागै या चिनी लुकरक अमन नायो जे आसिक बसरमै बर अ लामानि प्रॉब्लम जे फेस खायतमनि अमन बरब बेलेंग खातुंजा अ लामा दागति रिपेयरिंग ना हिनै अ लामा का बियां दिगि थां अमा चिनी उत्तर पदबिल एडिस विलेज कमिटी खबजागो चिनी म पाइजाबारेन सिमिन दालान तिला जरा अ लामा अलरेडी एप्रूव बुंजाक चिनी अ जगा अलरेडी एप्रूव बुंजाक अम बसगाना दागति सामुं जेंजानाय अम की उनको स्टेट नि खबजागो नाके अम प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना नि आंध्र बो फायो जागा के अम चिनी म उत्तर पदबिल एडिस विलेज कमिटी खबजाक ताई चिनी और अ जे लामा थांनाय के दालान तिला ति पाइजाबारी अ लामा बसक बिसिरक रमै अम जे लामा अमो गोबां बिसोरमो अलामा अमाहाय तंमानि फियाबा ताबु अलरेडी सेंक्शन का ताबु जदि खालायगांके अ लामा चिन लुकुरन बागै बेलेखनो काहामनाय आबन दागति खालायनो बागै आं ऑफिस नि स्टाफ रो चिनि PWD ऑफिस बाय कक साका चिनि पाब्लिक बेलेखनो प्रॉब्लम फेस खायतं अ लामानि वाति पामतिं थुं हर तुक सातुक थांलाय सुखानाय नंथुं बरं बेलेखनो प्रॉब्लम फेस खायतं आबन बागै बरक जों जेफोर एरिया विजिट खायनाय फै जों अलवेज जों पाब्लिक रसुं सार अ लामा बुहुरुंनाय फियाबा अम अलरेडी एप्रूव बुंजाक तांगिया हुंगि तंखा आवन बगै जों PWD कक सालकिया आवन बगै और जदि केबो जदि सामुंनो कासुइ तंखा खलायरियांगै तंखा गाय जों बिन एगेन्स्ट जों बसानाय जोंनि सारा पाब्लिक जों बसाव बिन एगेन्स्ट जों बसानाय